होदों जोबोर गोजोननाय मोनदों दिनै बे मामोनलाय मलानदुबि गामियाव फैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि बेबायदिनो अननायखौ मोनबाय थागोन होननानै मिजिंथिबाय आरो आं आसा खालामो नोंथांमोना जेरैबायदि रंजादों आरो बैसागुखौ जेरैबायदि रंजायै खुसियै मिनि खुसियै बयबो अनलायनानै बिदाय खालामदों जोबोर मोजां नंगौना नङा बर'नानो बेनो बेन नङा होनदों बैसागुआनो ना स' अके दाना बारा लेट खालायला दोंसे होबावनोसै रंजानायनि फुरा दे लागाव रायजोफोर बयबो मोसाजोबनांगौ लास्टनि लास्ट हायोबा बेयाव फैजोबदो लास्टनि जेबो प्रब्लेम नङा ना बेयाव फैनो हागोन जाय जाय सिख्लाफ्राबो बेयाव फैनो नोंनाव दे ज' मोसानोसै मोसा रायजोफोर मोसा जायखौ थांनोबोला दारगाव हाजोआव थांनोबोला सुखि हाजोआव माइब्रा माथा दारगावनि दारगाव हाजोआव दैयाखै अमा समायना थांनाय जालाहैदोनि माइब्रा माथा दारगावनि दारगाव हाजोआव दैयाखै अमा जालाहैदोनि दुब्लियाखै थांनोबोला सरलपारायाव दुब्लियाखै थांनोबोला Hello, hello. Vocal ko bare na vocal. Out from vocal ko. Bola Singapore. Liagay way dari soho Mosong garmi Liagay way dari soho Darado hasni di bazu mau tu Rehideni Liagay Suki hasni dok Pasanyong si Rehideni Surul parani ku Sudiyong ke Sumideni Liagay Hoga mati ni Pipis tudok tu Rehideni Tu liagay Thang nebela Darado haziao Tu liagay Thang nebela Surul paraya Maibra mata dargawini dargaw haziaw Liagay uma समायना थांनाय जालाहैदोनि Maibra mata dargawini dargaw haziaw Liagay uma समायना थांनाय जालाहैदोनि